अल्प ना आधा केजि ना दे हेलो गाइस आंनि गोदान मोनसे भिडिअ बेखौबो गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय हदासा चेनेलनिफ्राय थ' दिनै भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा जोबजासिम नायदो आरोना थ' गोबावसिमोन आरोना आं बे मोनसे बुस्थुखौ सायिया बेखायनो दिनै सानायनो सानदों आरोना आङो एन्जर सायिया बिराद गोबावसै आरोना बेखौनो नोंसोरजों लोगोसे शेयार खालामसै आरोना आङो मा होनो बिफां साग्रा कल दङ दा आं बेखौ सागोन आरोना लामाखौ नायनायगोन आरो आङो दै सेर सेराव दंना गैया बुस्थुआ ओमफ्राय दंबा साबोगोन आरोना ओमफ्राय बे बुस्थुआ नांगोन ना नाङा आं गाबोन फुङाव नोंसोरनो शेयार खालामगोन आरोना ओमफ्रायथ' दिनै भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनबा नायलांदो आरोना थ' भिडिअ होयाबो एसे गोबावसैखाय आङो दिनै भिडिअ होनो सानबाय आरोना बेखौनो नोंसोरजों लोगोसे शेयार खालामसै आरोना थ' भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनबा जोबजासिम नायलांदो आरोना लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो आरोना माथो खालामनो आरोना गाइसमोन दिनैहाय न'आवनो बेखार दं आरोना आं बेलासिनि दा बेखायनो एन्जरखौनो सायनोसै सानबाय आरो आङो एन्जर सायियाबो बिराद गोबावसैखाय दिनै एन्जर सानो सानदों आरोना आङो नोंसोरजों लोगोसे शेयार खालामगोन आरोना गाइसमोन गाबोन फुंसिम आरोना नोंसोरजों लोगोसे शेयार खालामगोन आं थ' भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनबा जोबसिन नायदो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावदो लोगोसे बेल आइकनखौबो अल खालामना लादो आरोना गाइसमोन जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ होबा नोंथांमोना थाब नटिफिकेसन सहैनाय बायदि आरोना थ' बिदिबा नायलांदो आरोना गाइसमोन आं नोंसोरखौ एन्जर साग्रा जाबाय आरोना गाइसमोन दा बै गय बागान फुनायाव सायगोन आरोना आङो कला होनाय साथाथिं कला आरोना बाबा साग्रा आरोना बेयावहाय गंब्रैल'सो आरोना कला बाबा साग्रामोन आरोना बेखौ लाना फैबाय आरो दा नायलांबाय था आरोना बिदिब्ला आं जायगासिम थांबायानो बेयाव सागोन आरोना दै सेरावहाय लामा दं मोनसे बेखौ नुखाबाय नै मोनसे नै बेजों खारो आरोना नै बेजों ओरै थाङो नै ओमफ्राय दा नैयाव साथेबाय आं नै नांगोना नाथाय गाबोन फुङावसो मिथिसिगोन आरोना गाइसमोन गाबोन सोरांग्रोबासो नांगोना नाङा नायसै गाबोन फुङाव थ' गाइसमोन कमेन्टआव बुंदो आरोना नांगोना नाङा नोंसिनिबा नाङा बायदिसो मोनलायलांबाय आं नै सानाया माबायदि सादों आं सानो रोंला आरोना आं बिराद गोबावसो कल सायिया नै बेजों गाखोफैयो आरोना नै बोरै थाङो बुस्थुआ दै सेराव सादों आरोना नै गाइसमोन दैयाबो खाथियावनोखा गाइसमोन अन्थाइ बाजाबबो दंखायो आरोना नै दै सेराव ओमफ्राय गाबोन नांबावले जाबाय आरोना मल मल अन्थाइ बाजाबजों एवजागोन आङो दा नैबाव मोनसे सालायबाय आं नै गाइसमोन दै सेरजों खारबोनाय आरोना नै नांगोना नाङाथाय कलाबो माथो बायलांलां ओरैबा खथे थेब दै सेर सेर खुरनाय दं आरोना नै गाइसमोन एन्जरा नै दै सेर सेर थ' ओरै नायलांसै आरोना आं बे सेर सेर ओरै नायलांसै ओमफ्राय ओरै गाखोलांसै गाबोन फुङाव नायफैनांगौसो जासिगोन बायदि मोनबाय आं गुसुआ दैयाव हाबनांगौआ गाइसमोन दंखायो नै गाइसमोन मल मल मोदोमग्रायानो नांबाथ' जाबाय आरोना गाबोन फुरा गाइसमोन आं हरै सायासै आरोना मा होनबा एन्जरा बे मासेयानो जानो हागौ ओमफ्राय दै सेर सेर खारदिंनाय नालाय बेखायनो आं ओरै थालिर बागानाव फैबाय आरोना थालिर बागानथिं सानोसै होननानै नायलाबायसै नै माथो नुवाखै मासेबो दा बे दै सेर सेर खारनाय माने बे मासेयानो जानो हागौ आरोना गाइसमोन बेखायनो गंनैल' साबाय आं दा गंनैल'सो आरोना बायसान्सनि बे मासे नांनानै माखासे ओरैनो थायोबा बेखार जागोन ना गाइसमोन दा बेखायनो आं दै फारसे बारबोबाय आरोना थ' ओरै नायलांसै आङो बबेहाय मोजां मोनो दा आं दा देखायगोन आरोना मोजां बुस्थु मोनबाय आरोना नैबावहाय बुंगा फालो खुरनाय मोनफैलायबाय आरोना आं नै दा नागिरनो आरोना ओरै फैनायाव लामाया ओमफ्राय नैबावहाय साथेबाय आं नै दा बाव साथेबाय आं गाइसमोन गाबोन फुङाव नायफैनांसिगौल' आरोना दायो गंसेल'सै कला फाइनालि गंसेल'सै आरोना गाइसमोन नै गंसेल'सै ओरै सोरगिदिं नागिरजोब्बाय आं ओरै गैया खुनुरुखुम बाव मोनफैबाय आं नै दा नांगोना नाङा गाबोन सानसै ओमफ्राय नैबे मोसौआसो नैबेला थालिर बिफां जाजोब्बाय मालिकआनो फैयाखै आरोना थालिर बागान मालिकआ गुड मर्निं गाइस गुड मर्निं नायफैदोंमोन अंकल मारै जाखो थाबथायासै नै बोरै जाखो बेलाय गाइसमोन नाङासै नै फुथिनाल' थाबाय
No. माथो जायगायावनो खुलिनानैसो थांबायलै गाइसमोन मारै जानांगौ नै जायगायावनो खुलिनानैसो थांबाय खुथिया मानसिनि गोदो जागोनलै दस्राजोंसो लामा खाला मालाय बारलि मोनदों गाइसमोन नै सारनानै बारलि मासे मोनबाय जा Kodai? Berapa gila? Apa soto na? Ada kiji na? Ini sadam dari na be. Kotala paise? এইটা Napine? বনি Boni. Oh. Boli itu je na? Boli je itu. Boli je. Good morning guys. Saya nak toko laman ya tumis tangkapai. Jak bikia. Ani gongsia, tibai gongsia. Kutina se mama haku se joma gerlang. Doनलांबाय मामायाव कल खाथियावनो दा नै गंसे दंबावो गंनै दंबावो आरोना गंसेखौ नायफैबाय आरो नोंथां नाङा नाङा ओमफ्राय बेरेफुंजानो मालाय बारलि मासे मोनलांबाय हारसा जेजों सारनानै नै देखायनांगौ र' Kamplong माथो खाराखै लामाया सिल सिल नै बिसो खारदों खोमा बिसो खारदों खोमा गुदुंनि बादि बेसास गैयालै गाइसमोन माथो मैया माबा सानलायलायनाया जायासै आरो फुथिबावनांगौ दाना Chào Chừng chứ màu last guys man last nangana last cola không bố thật nữa nó bị bố fuथिदोंसो 제 này fuथिदोंसो गलांबाय मा नांगौखौ हारां खुनना गालांलायबाय नैबेयाव खोमोन थालांलायबाय गाइसमोन नै केमेरायाव नुनो मोनला गाइसमोन खोमोनखौ खोमोन थालांलायदोंमोन आरोना ओमफ्राय केमेरायाव नुनो मोनला थ' गाइसमोन मासेबो नाङासै आरोना गासिबो गंथामानो फुथिनासो थांबाय आरो दा गंनैयानो फुथिना थांबाय गंनैया बेकार फुथियासै आरोना दा बुंनायाथ' गैखाया आरोना केन्सेल जाखाबाय थ' बिदिबा नेक्स्ट भिडिअ'आव थाब लोगो मोनगोन आरोना गाइसमोन बाय बाय